खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। दिनै 16 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय YouTube चेनेल स्वrji The creativity खौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंलांनि। 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव BPF दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गावबा गावनि राजखान्थियारि बिथिंखौ गोख्रों खालामनो थांखिजों बायदि बायदि हाबाफारि लानानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बेबायदिनो BPF दोलोआबो मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो जयनिं हाबाफारि लाबाय थानायखौबो नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव 14 नं चिरांदुवार आरो 13 नं चिरांदुवार BTC बियाबनि सिङाव थानाय धुनाबारि होननाय गामियाव BPFनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। जेराव हाबाफारियाव गासै 900निबो बांसिन गुबुन गुबुन दोलो एबा आफादफोरनिफ्राय मददगिरिफोरा BPF दोलोआव जयेन जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गुबैयै BPF राजखान्थि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो आगुनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। आदिबासिफोरा आदिबासि वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि सेथि बोसोर गोरोबथा सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ थांनाय बोसोरनि 2023 मायथाइयाव आदिबासिफोरनि गासै हाथियार लाग्रा आफादफोर आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन जायखौ आदिबासि वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल मुङै मिथिनाय जादों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा सेथि बोसोर गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मंलाजरा ओनसोलनि जयपुर होननाय मोनसे आदिबासि गामियाव गोजोन गोरोबथाखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन रायजो सभानि MP कामाख्या प्रसाद थासाया। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफावदोंमोन BTCनि मावफुं सोद्रोमा उइलसन हाजदा बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनाय बायदिब्ला फैगौ लकसभा बिसायख'थियाव थोंजोङै BJP दोलोखौनो मदद होगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। बारग' NDBफोरा पृथ्वीराज नारायण देब मेसनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। थारैनो पृथ्वीराज नारायण देब मेसआ गासै बारग' NDBफोरखौनो लाजि फोनांनाय जादों। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ नङाब्ला बारग' NDBफोरनि रुल बायदियै बिथांनि सायाव राहा लानाय जागोन होननाबो गोख्रों रावफोरखौ बुंथिनाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव पृथ्वीराज नारायण देब मेसनि मोनसे बाथ्राया समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारबाय थानायखौ। थारैनो बिथाङा बारग' NDB एबा आथिखाल BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ खोनानो मोननाय जादोंमोन। जेराव बिथाङा बारग' NDB रनजित बसुमतारीखौ गुबै NDB नङा बुंनायजों लोगोसे न'खराव माइ माइरं बायनानै जाहोनो हायैनि थाखायनो NDBआव थांदों होनना बुंथिदोंमोन। लोगोसे आरोबाव बिथांखौ ट्रेनिं गोनां NDB नङा होननानै बुंबावदों। जायखौ लानानै मैया बारग' NDBफोरा गोख्रों रावजों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव पृथ्वीराज नारायण देब मेसआ साफ्रोम बारग' NDBफोरखौनो लाजि फोनांदों आरो बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथाङा गोजानाव थानांगौ नङाब्ला बारग' NDBफोरनि बायदियै राहा लानाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिनाय जाबावो। बेनि अनगायैबो बिथांमोनहा सरकारनि खाथियाव पृथ्वीराज नारायण देब मेसनि बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव लिगेल एक्शन लानांगौ होननानैबो दाबि दैखांबावनाय जायो। UPPL दोलोनि बारग' मावख' नेहाथारि कमल आजाद बिथाङा गावखौ UPPL दोलोनिफ्राय एरख'नायनि सायाव मोनसे फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ दाखालि बावैसो
इउपिपिएल दोलोनिफ्राय कमल आजाद बिथांखौ मावख' देहातारि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबायमोन, जायखौ लानानै बिथाङा मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गावनि सोमोन्दै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोआव माबा मोनसे षड़यन्त्र जादों, जायनि थाखाय नंखाय बाथ्रानि थाखायनो आंखौ बोखारदों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावो। थारैनो जों बयबो मिथिगौ बिथांखौ थांनाय इउपिपिएल सरकारनि मोनसे 10 लाख बिफां फुलि गायनायनि सायाव बाथ्रा सावरायनायनि थाखाय बिथांखौ होखारदों होननानै समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिनाय जादोंमोन। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो बिथाङा बे फिसा बाथ्रानि थाखायनो आंखौ षड़यन्त्र खालामनानै बोखारदों होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावो बिथाङा।